नोंथांमोननि गेजेराव दिनै आं बेखौनो खेबसे आङो रिभाइज खालामफिननो नागिरबाय जे बाथ्राया जाहैबाय मा दिनै बिटिसिआव एबा बिटिआरआव दिनै मा जानो थांगासिनो दङ दिनै एम बाथा माने बर'नि सासे दावहारु एम बाथा बिनि दिनै मा होनना बुंदों बिनि बिदाखौ दिनै बुग्लिदों मायाव क'क्राझाराव बेबो जोंनि बिटिआरनि सदर मोनसे टाउनावनो दिनै सासे बर' सुबुंखौ दिनै मोसौ बायदि जोगलि जोगलि बुग्लिनाया आरो बेबो नंखाय दायाव नंखाय फासायनायाव दिनै मा होगोन दाना बे आयदानि सायाव उरुप दे इएमआ दा मा बाथ्रा बुंगोन दे उरुप कुमार देआ सोर बियो फिननाय होनांगोन दिनै मिथिनो मोनदों कि जाय मानसिया मोसौ बायदि बुग्लिदों जे जोंनि बर' सुबुंखौ बे जाहैबाय मा जों मिथिदों उरुप देनि गारि ड्राइभार होननानै मिथिनो मोनदों बिथाङा उरुप देनि गारि सालायो होननानै मिथिनो मोनदों जाथाया जुदि सैथोमारब्ला थारमारब्ला आरो बेनि सायाव दिनै एबिएमसुआबो दिनै थानायाव एफआइआर होबाय आरो बुजाग्रा मानसियाबो एफआइआर होगोन दाना हमगोन बिसिखौ जों हमगोन दाना बेखौ हमनानै शास्ति होथारनांसिगोन नङाबा जाय नङा बिथांमोना सानदों खोमा दिनै क'क्राझाराव दिनै मा बाङालिनि राज सोलिदों नामा मा बाङालिया दिनै क'क्राझारखौ सालायसिगोन नामा ना बिटिआरखौ दिनै बाङालिया सालायगोन नामा ना दिनै बाङालिफ्रा दिनै मा खालामनो नागिरदों बर'फोरनि गेजेराव मा मोनसे दावराव दिनै सृष्टि खालामनो नागिरदों दिनै बाङालि आरो मा खालामनो बाङालिया दिनै सासे सुबुंखौ नंखाय दिनै दायाव सोंनांगौमोन 25 रां बिदों होननानै मोनथिबावबाय 25 रां बिसे बिनानै मानसिखौ मानो बिदि खालामखो दा माने लायनो थांबाबो लायहैबावाखसै गारि सालायदोंमोन सालायो होमबाबो सालायहोआखै गारि सालायखौ सिखावदों होनना बुंदों आरो बावबो बुबाय आरो जे भिडिअ'आव नुदों बेहायथ' नों फुरा बर' मानसिखौ दोखो दोखो बुनाय बे भिडिअ खुनु बाहाय बै जेनाखि मुस्लिमखौहाय बुनाय नुवाखै बाहाय आरो बे बर'आ बुंनाय बायदिबा एम बाथानि ब्रादारा खिथानाय बायदिबा जे बेखौथ' बुथारखानाय बायदि जाहैबाय आरो होमबा नायदो बिसोरनि गोसोआव बेसेबां ग्रास दं दिनै अखमाव फैनानै जेनेबा आसामाव फैनानै आसामाव थानानै दिनै बाङालिफ्रा बबेनिफ्राय फैदों बांलादेशनिफ्राय फैदों ना वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों बिसोरो बाङालिफ्रा सोर बिसोरो दाना आरो मानि सायाव दादागिरि देखायदों बाहायलाय हारे रावजोंबो हिंसा खालामनो थाखायनो जों बर'फ्रा दिनैसिम जायाखै आरो दिनै जोंनि सदर दिनै टाउन क'क्राझारावनो उथुमै जोंनि बिटिआरनि उथुमै बेयावनो जुदि बिदि खालामबायबा अब्ला जोंनि माखासे दैदेनगिरि सानथांमोनाबो बिनि सायाव गोख्रै मोनसे स्टेप एक्सन लादों आरो जुदि बेखौ जुदि हमनानै जुदि बिनि सायाव जुदि मोनसे साजा होआब्ला बेनि सायाव जों बर'फ्रानो माबा मोनसे स्ट्रिक्ट एक्सन लानांसिगोन नङाबा जानाय नंला दिनै बेफोरबायदि मोसौ बायदि गावनि न'आवनो बोरै गावनि न'आवनो दिनै बुग्लिजागोन बिटिसिआ जोंनिनो नङा होमबा बिटिआरआ जोंनिनो नङा नामा जोंनि न' जोंनि सिथ्लायावनो जुदि दोखो दोखो जुदि बुग्लिजासेयावबो जुदि जों जेबो बुंनो हाया जोंहा जेबो मोन्थाय गैया जोंहा जेबो खालामनो हाया अब्ला जोंनि सेफटिया बबेयाव बर' हारिनि रैखाथिया बबेयाव अब्ला बेनिखायनो बे आयदानि सायाव स्ट्रिक्ट मोनसे जोंनि बर'नि गासैबो दल संगठनफोरा बेनि सायाव प्रेस बिबुंसार होनांगौ आरो डिमान्ड खालामनांगौ नंखाय दाया सैथोबा नंगौमोन दे सिखावबा नंगौमोन नाथाय सिखाव नंखाथारा दिनै बायनानै लाबोनाय मोसौखौ दिनै लांनायाव दिनै जबरदस्त बेबो दिनै फैसा बिदोंमोन 25,000 माने टेक्स आरोना दादागिरि टेक्स नङा होमबा बाङालिफ्रा बिटिआरआव दादागिरि टेक्स खालामदों बिटिआरआव बाङालिफ्रा दादागिरि खालामदों बेबो सदर क'क्राझार टाउनाव दादागिरि खालामदों अबा नायदो बिथांमोना मा सासन खालामनायदों आङो दिनै रागा जोंदों दुखुबो मोनदों दिनै बिसिनि अयथासार खालामजानायखौ सहायनो हानाय नङालै इसिबां बिदि दोखो दोखो बुग्लिनाय भिडिअखौ नुनानै आं बोरैबा गोजांस्रिवजोबदों आखाइ आथिं बिदि आखाइफ्राव बुनाय ओरै बुनाय जोनाय बे आखाइफ्रा बायबा मा जानांगौमोन स' जोङो एसे माने सांग्रां जानांसिगोन जों सांग्रां जायाबा जोंहा जेबो राहा गैला ओंखायनो आं खुलुमो आङो जोंनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ आरो बर' हारिनि गेजेराव जायफोरनाखि सांग्रांथि सुबुंफोर दङ अननानै बेनि सायाव जों मोनसे बिफाव लानांसिगोन नङाबा आरो सानफा एफा जोंनि मानसिफ्रा बिदिनो थख्लायजाबाय थागोन आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय थेंक इउ